चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे जालां दखान दा बेखौ नोंथांमोना भिडिअखौ उइथ स्क्रिप्ट फुलनाय माजान माजा मैगं फाननायखौ नुगोन आरोना नै लाव माब्रै आदा माथो नोंखौ सानफ्रोमबो फैलाबो जालाङाव लोगो मोना लोगो मोननाया आंनिया डिउटिया बिराद खरा एबारावहाय आच्छा बिनि थाखायनो आङो बे जालाङावहाय एसे बेस्थ'नि थाखाय टाइम टु टाइम सफैनो हाया ओमफ्राय बेबायदि बेलासियाव ओरैबायदि होंगो दोंगो हिनजावफोरजोंनो मोदोम हुदलेद हुदलाद उफाय गैया जोंना बाजार सेटबो गैया अननानै जोंनि बिटिसिनि चिफ बिथां जोंनि सार प्रमद बर'आ जोंनो बाजार सेट हरनोब्ला जों बिराद मोजां मोनगौमोन आच्छा मोदोम हुदलाद सोरबा बिहामजोजों सोरबा बेवाइजों बेफोरबायदि मोदोम हुदलेद जाबाय अननानै जोंखौ बे दालां बाजारखौ बाजार सेट मोननो थाखाय हरनोब्ला जों बयबो रायजो राजाया गोजोननाय मोनगौमोन माने बाजारनि मैगं फानग्रा न' मोनोब्ला गोसोआ गोजोननाय मोनगौमोन आच्छा दा जोंनो नै मैगं थाइगंनि सायावनो गसंनानै थानांगौ लगिया जानानै फैबाय जोङो निसिमा समस्तिनि जालां बाजार एरियायावहाय जोङो दङ दा सम ओरैबायदि अभाबि जानानै दङ बाजार सेट गैया जेबो मानसि गेदेरफ्रानो सासेबो नुजाफैया जोङो बेफोरबायदि सुबिदा मोना जोङो 108 गारिफोर बिहरब्लाबो मोना दाख्लैबो जों सासे मानसिनाव बिहरदोंमोन जोंखौहाय 10 मिनिट 15 मिनिट थगायनानै दोनदों गैया मोनाखै जोङो बिराद उसुबिदायाव गोलैनानै दङ माने ओरैबायदि दुखुनांथाव माने जोङो दुखुजोंनो सम सोरबा प्रेसार जायो जालाङाव आच्छा गोबां खोथा मिथिहोनायनि थाखाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय ब्रादारसिम थेंक इउ दा बेबायदि आरोना नै ओमफ्राय नै ओरैजाय मोनसे दङ गुमथि दखान ओमफ्राय दा जेरै बुंदों दखाना थोसो ओरैबायदि आरोना नै बेजों मोनसे ओमफ्राय बेल' नै एसेनो होनांगौ जोंनि बर'फ्रानो दा ओरैजाय नै ओमफ्राय मा लांफैदों आब' आब'नो खुनजोसो बिखुनजोआखौनो आब' हमफ्रांनाय जाबाय आरोना सरिसै आयै दे आङो एकदम आंनि बिखुनजोसो ओमफ्राय बेखौनो सिनायाखै आरो बिमायाखौनो माने बिखुनजोआखौनो आब' हमफ्रांनाय जादों आरोना बेबायदि ओमफ्राय मोजाङै दं दा आयै दा नैबे 20 थाखा कम्पानि 20 कम्पानि बियो नै नायदो नै ओमफ्राय आबै मै लाबोयो मै मोनो बेखौलाय बे नाखौलाय हा लांखाराव ओमफ्राय गोबाव नांदों नामा बेखौ हमनो आबै सानसेखा ने बाजैसो आंलाय सोरबा सोंदों ओरैजाय नै लाफा ओमफ्राय नै आदै गोदोनि फुराना लोगो आदैखौ दिनैसो लोगो मोनदों आं दे आदै दे गोजोननाय थाबाय ओमफ्राय बैथ' फंबायसो हनै बिदि दा नै बेवहाय लाफा बिराद मोजां मैगं आरोना दुन्दिया नै बिराद मोजां ओमफ्राय दा नै ओरैजाय मोनसे आरो गय दखान दङ ओमफ्राय नैबेयाव आलु बाहाग बायदिसिना बानलु बाहाग नै बे बाजैया फानो बाजै माबोरै खबर सबर मोजां दा मानि मुलि इयो बाजै लोमजानाय गुजुनाय गगा मोननाय दे माने आलु बानलु माबा माबि टमेट' सामब्रामजों लोगोसे मुलिबो फानफायो ने गालामाल फिसानो बे आच्छा आं सानदों नैबे नानिसो नामा सानदों आङो दे मुलि लादों आच्छा दे बे बाजैनि दखान आरोना नै बियो बिराद मोजां फिसा सानो दखानाबो बिराद सिलथिपथारनि मालफ्रा दे ओमफ्राय नै ओरैजायबो दङ आरो नै मादै फाननो मादै बुरैयाखैथ'
औ दाबो सिख्लायो नामा अ दे नै लादु बायदिसिना फानो आरोना नै आदैयाबो जाबाय दे मा लांफैदों आब' नै लाफा मैगं सिनायखायो दे मैगं थाइगं लांफैदों आस्सा दे ओमफ्राय आरो गय फानदों नै बायदिसिना आलु नै मादैसो माथो आलु लादों आस्सा दे ओमफ्राय नै ओरैजाय जोङो नै बेंज्लाय सारनि बिमा ओमफ्राय दा टमेट' फानदों आं लाफा फानदोंमोन आस्सा ओमफ्राय नांजोबबाय बाजै औ नांजोबबाय ओमफ्राय नैबे आब'आ मा फानदों लाव फानदों लाव पानि बेसेबांनि फाननायखौलाय थाइसेयाव 20 थाखा नै दाबो नांथ'नाय जायाखै ने मिनि इउटुबार दा बेबायदि फानदों आरोना नै मादैमोनाबो ओरैजाय नै गोथां फानदों आरोना नै औ बेबायदि ओमफ्राय ओरै नानि मान दङ नै ओमफ्राय नै मादै आरोना नै बिराद मोजां आंनि बिमादै इयो ओमफ्राय दखाना मादैनिसो नामा औ आंनि ओइ सरखाराबो नाया जोंखौ नै गोबाय गिजियावनो फोसाबलाबायो गोबाय गिजियाव दखान होना जानांगौ जादों ने दा ओरैजाय दंबावो आरोना नै ओरैजायबो दखान दं ओमफ्राय ओरैजायबो दङ नै बे आब'मोननिनि दखाना नै खफि दाखोर माबादां कफि दाखोर गारदों ने दे नै ओरैजाय साहा दखान आरोना दे नैबे आंनि बिगुमै आरोना ओमफ्राय नैबे आब' नै ओमफ्राय नैबे दखान बे दखानाबो मालाय नङा न'निसो आरोना माथो सावदों फियाजि ने आस्सा बिराद गोथाव नै फियाजि सावगासिनो दं ओमफ्राय मोनसे फार्मासि आरोना नै बेवहाय आयुर्वेदिक मुलि मोनगोन फार्मासि दा बिराद मोजां बेबायदि गामि गोथौआवबो आरो सोरबाफोर फैयोब्ला नैबेयाव फुथुनानै ट्रिटमेन्टबो खालामनाय जायो ओमफ्राय नै ओरैजाय जुलाफि गोथाव जुलाफि आरोना नै गोथाव जुलाफि नै पक'रि दा बाबु नोंनो फानो नामा दखानदारिया नोंनो आस्सा टाउन बायदि हांआनो बेलासियाव ओरैबायदि मोजां आरोना ओमफ्राय नैबेयावहाय बयलार नै ब्रादारसो माथो बयलार गोदाग्राया दिनैसो नुफैबाय ओमफ्राय माबायदि सोलियो दासान्दि मोजाङैनो सोलिदों आस्सा ओमफ्राय ओरैनो बेसेबांसो जाखो बे बिजनेसखौ मावनानै दाबो मास मोनसेसोल' जादों आस्सा दे गोजोननाय थाबाय नाय बेयाव मोनसे आरोना ओमफ्राय ओरैजाय नै बयलार गोदाग्रा नै बेवहाय मोनसे दखान आरोना नै सिस्टारानो गोदायो ओमफ्राय सिस्टारा बे बयलारखौ गोदाना बेसेबां जाखो जाबाय बोसोरसे जाबाय ओमफ्राय हौवा मानसि गैया नामा दङ ना हौवाया माने हौवाया दस्रा इनकाम मावो आस्सा ओमफ्राय नों बेवहाय बयलार फानो ने जोबोद मोजां सानैबो जुदि बेबायदि मावलायनानै जानो हायोब्ला बिराद मोजां न'खरा बेफोरावसो गोजोननाया दङ गोजोननाय थाबाय सिस्टारनिसिम ओमफ्रायो नैबे न'आ जाहैबाय नैबे बयलार गोदाग्रा न' ओमफ्राय बिथांमोना बेवहाय साइकेल गारि दोनो होनदों अखा हायोब्ला ओमफ्राय बे न'खौ सोर हरनायनि होनदोंमोनलाय ब्रादार सार जेम्स 16 नं निसिमानि MCLA आस्सा बे नोंथांमोननि बे जालां बाजारावहाय हरनाय जादों आरोना अननानै हरदों सरखार नङाब्लाबो सारा अननानै जोंनोहाय खुनुरुखुम गरिब गुन्द्रा सलि साबथों बाजार खालामना होननानै जोंनो हरदों बिनि थाखायनो जों बाव गासैबो बाजारगिरि खालामग्राफ्रा बिनि सायाव जथेस्थ' रोखोम अननायखौ हरदों बिनो जोंखौ अनबाय होननानै गोजोननाय थाबाय आरोना दा बेजों लोगोसे आदै जे नैबे जालां बाजारनि बा गामिनि आदै एसे माबा मोनसे फोरमायगोन नामा फोरमायनोथ' सरकारनिफ्राय मोनला बाजार चेक नांगौ आस्सा बेल' बाजार चेक माने मैगं थाइगं फानग्रा आरोना ने ओमफ्राय नोंसिनि बे जायगाखौहाय खिथानानै होदो जेनेबा मा जायगायाथ' जालां थुरिबारि ने BCDC-आ मा गोग्लैयो फाथाबारि ना चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय फाथाबारि जा बे फाथाबारिनि एटाच मोनसे थुरिबारि मा होनो जालां दखान ने
दा बेवहाय बिथांमोना सरखारनाव एसे जुदि बाजार सेक मोनोब्ला मोजां होननानैहाय बिथांमोना बुंदों। दा हागौमानि बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामलायनानै हो जाहाथे गोजौ लेभेलाव सरखारनिसिम सहैनो हानाय बायदि। दे हामबायसै।